गोबाङा ब्लेम होनो नाजायो जे एबसुखौ माने इउपिपिएल होननानै जितु एबसुआ मोनसे माहारियारि आफाद जोंनि केन्डिडेट जयन्त बसुमतारी सारा गोरलैयैनो देरहागोन एक्स डिप्युटि चिफ आदै खाम्फाया ओरैनो जेनगोन आरो सामफ्रामबो इउपिपिएल दोलोआव हाबनायनि दोहौ थामथि खोलोबनि एमपि बिसायख'थिया जानो गेजेराव सानथामल' सम दंसै बिसायख'थिनि गोख्रों बार बारनायनि असिला लानानै सामफ्रामबो रोजा रोजा मानसिफोरनि इउपिपिएल दोलोआव हाबनायनि होंगो दोंगो थिक बिब्दिनो 14 नं चिरां दुवारनि सिङाव थानाय रुनिखातायाव प्रमद बर'नि बिसायख'थिनि मेल खुंनाया जानानै थांबाय बिनिनो असिला लानानै गुबुन गुबुन आफादनि बिबानगिरिफोरा सा 50 सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव जयनिं जानायखौ नुनो मोन्दों बे समावनो जिटि दुवार दख'रा एबसुनि बारग' आफादगिरि एबा बारग' बोसोनगिरि बिथां मृत्युंजय बरगयारिया इउपिपिएल दोलोआव जयनिं जानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो माहारिनि थैनाय थांनाय जौगानायखौ लानानै सिन्था खालामग्रा राजखान्थि दोलो होनोब्ला इउपिपिएल दोलोआनो होनना बुंथिनो हायो लोगोसे बे सरकारखौ हाबा मावनायाव राफोद खालामसिननो इउपिपिएल दोलोआव हाबफैदों होनना फोरमायथिना होयो गोबाङा ब्लेम होनो नाजायो जे एबसुखौ माने इउपिपिएल होननानै बे ब्लेमसो आरो जितु एबसुआ मोनसे माहारियारि आफाद बियो गावहानो संबिधान दं आरो संबिधान मथे एबसुआ खामानि मावलांबाय थायो आंबो मोनसे समाव गोलाव सम एबसुआव मावबोनाय सासे सोद्रोमामोन फैयै फैयै जिटि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जाबोबाय बोसोनगिरि जाबोबाय आरो बारग'खांनायनि उनाव आङो फर्मेलि इउपिपिएलनि सासे सोद्रोमा जानो दिनै ओंखारबाय मानोना दिनै जोङो मिथिगौ जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादाव मावनानै जोंनि जे आइडिय'लजि प्रिन्सिपाल बेखौ मोगथां महर होनो थाखाय दिनै एकमात्र सरकार दङ बा पार्टी दङ होनोबा इउपिपिएल प्रमद बर' सार दैदेननाय आदारवाइज जेबो जोंनि नैबे माबायाव जोंनि नैबे रिजनाव गुबुन बेबायदि राजनीतिक दोलो गैया माहारिनि थैनाय थांनायखौ लानानै जौगानायखौ लानानै सिन्था खालामग्रा राजनीतिक दोलो होनोबा इउपिपिएलआनो बेनिखायनो आंनि साननायजों गोरोबनाय आंनि मोनदांथिजों गोरोबनाय बे हान्जाखौ आं मोननायनि हिसाबै आङो इउपिपिएलआव जगदान होबाय बा आं इउपिपिएलनि सासे सोद्रोमा जाबाय दिनैहाय बयनिबो रायजो राजानि सिगाङाव आङो आर'नाइ गाननायनि गेजेरजों बा आंनि जोंहा थाइखाजरा गालायसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि दैथुन बसुमतारी जोंनि टेनदुवारनि अफिस सेक्रेटारि बारग' अफिस सेक्रेटारि जा बिकास बसुमतारी जोङो जयैनो जोङो दिनै इउपिपिएल दोलोखौ बोजबबाय आरो जों इउपिपिएल जानानैनो इयुनाव जे मावनो गोनां दङ माहारिनि आद्रा थानाय खामानि जिहेतु बेखौ सरकारि बिथिंजों माखासे सुस्रांनांगौ थानाय बै हाबाफारिखौ मावनायाव जोंनि दैदेनगिरिफोरा खुब माने गोसो गोनाङै मावगासिनो दं जों बिथांमोनखौ मदद खालामनानै मोनसे राफोद सरकार बा राफोद दैदेनगिरि जोङो खालामगोन जोङो हेफाजाब खालामनायनि गेजेरजों मदद होनायनि गेजेरजों बिथांमोनखौ गोख्रों खालामगोन बे थांखिजोंनो जों इउपिपिएलआव फैदों नोंथांनि साननायाव फैगौ बिसायख'थियाव खाम्फाया मानो देरहाया आरो जयन्त बसुमतारी मानो देरहागोन होनना सानो नोंनि साननायाव बे सिम्पोल बाथ्रा बेयो माने जोंहा आदै खाम्फाया समस्थियावनो जेनखानाय मानसि जोंनो फेजेननाय मानसि दा जोङो हिसाब दंजोबो जोंनि आसुगुराव सोर माने बिपिएफआव भट होगोन सोर इउपिपिएलआव होगोन जोंनि आखायाव हिसाब दंजोबो गतिके जोङो ओरैनो मोनदाङो माने दिनै एनडिए सरकार जिहेतु माने जयन्त सारखौ मदद खालामदों जोंनि केन्डिडेटखौ मदद खालामदों बेवहाय गोबां गोख्रों राजनीतिक दला बेयाव दङ अब्ला जोङो ओरैनो गोरलैनो हमदांनो हायो जे जोंनि केन्डिडेट जयन्त बसुमतारी सारा गोरलैयैनो देरहागोन आरो एक्स डिप्युटि चिफ आदै खाम्फाया ओरैनो जेनगोन आरो